गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जोङो गिबियाव नैबे बिटिसिनि जेनेरेल इलेक्शनखौ नोजोर होनानै जोङो इलेक्शन केम्पेइननि सिगांनो ग्रिड ओंखारबोबाय होननाय मोनसे बिपिएफ टीम सं बानायदोंमोन। जों बेखौ बानायखांनायनि उनाव जोङो गोबां रायजो राजानि सापर्ट मोनदों आरो बयबो बे मेथाइखौ गनायदों। जोङो बिनि भिडिअबो बानायदोंमोन। जों गोबां रायजो राजानि सापर्ट मोनदों, जोंनि मेथाइखौ गनायदों आरो नैबे दा फैबाय थानाय 5 अक्ट'बराव जेनाखि सतबांसा लानाय हाबाफारि दङ जोंनि देरहाबोनाय बिपिएफ हान्जानि एमसिएलए सार बिथांमोननि बे 5 अक्ट'बरनि हाबाफारिखौ नोजोर बोनानैबो जोङो मोनसे बिपिएफ टीम सं देरहासार जानायनि मोनसे अडिअ' मिउजिक बानायदों। बे अडिअ' मिउजिकखौ दिनै जोङो जोंनि नैबे थांनाय जेनेरेल बिटिसि इलेक्शनाव सालाकाथि समष्टिनिफ्राय देरहासार जाबोनाय जोंनिनो मानगोनां देरहासार बसुमतारी सारनि आखाइजों जों दिनै बेखेवजेनबाय। आसा खालामो बे मेथाइयाबो जोंनि बिटिसि रायजोनि लोगोसे बिटिसिनि बाहेरायाव थानाय रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गुदुं खालामगोन आरो बिथांमोनाबो गनायगोन होननानै आं आसा खालामो। होमबा नोंथाङा थारैनो बिटिएफ पार्टिनि थाखाय गान खननानै जोंनि बिटिसिआव फैमारबाय ना फैमारा? एक्सुवेलि आंथ' गानखौ खना, आं स्पन्सरसो खालामदों। बेवहाय माने गान लिरग्राया आलदा आरो गान खनग्राया आलदा आरो प्रडिउसारा आलदा। दा आं प्रडिउसार हिसाबै बे मोननै मेथाइखौ बरननाय जादों। आं सिगाङावबो ग्रिड ओंखारबोबाय बे मेथाइयाव गोबां रायजो राजानि अनसायनाय मोनदों मेथाइखौ आरो नैबे दा बिटिसिआ फिन फैफिनबाय होननाय मेथाइखौबो आं रायजो राजानिफ्राय अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो।